गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। होमबाना नोंसोर मा बुंनांगौ? हा? गोजोन फुंबिलि बयनिसिमबो होनना बुंबा नोंसोर मा बुंनांगौ? गोजोन फुंबिलि सार होननांगौ। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। सोरबा बुंदों सोरबा बुङाखै? बुंबाथाय फैसा होनांगौ नामा? गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। जायाखै, सोरबा बुंदों सोरबा बुङाखै दाबो? गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। बरिया, दासो जादों। दानिया मा खालामदो? फरा बेसे? नैबे फरासेनि बेहाय मा दङ? रुगुं खना, थाला आरो रुगुं। रुगुं खनाखौ इंराजियाव मा होनो? भार्टेक्स। आरो थालाखौ मा होनो? फेस। आरो रुगुंखौ मा होनो? एस। एस माने जिं। बिनि मा अनजिमाखौ नोंसोर लिरनांगौ। हागोन ना हाया? हागोन ना हाया? हागोन ना हाया? हागोन ना हाया? आरो आयदारि खनकनि मुं लिर। आयदारि खनकआ माखौ होगोन नोंसोरो? हा? आयदारि खनकआ माखौ होगोन? हा? किउबाथ' बे आयदारि खनक गोलैया बेयो। आयदारि खनकआ मा? सलाया जायो आरो माया जायो? इथाया जायो। सलाय इथा बायदि आरो मा माया जायो? सलायानोथ' दिसालि। मा माया जाबावगोन आरो? मा माया जाबावगोन? इथा बायदि, सलाय बायदि। हा? बिजाब। आरो मा जाबावगोन? बाकस। आरो मा जाबावगोन? हा? दे, दा बिनि मा बिदों नोंसोरखौ? रुगुं खना, थाला आरो रुगुं। बिनि अनजिमाखौ बिदों। दे लिरलाय।